दिनहायनि पार्टीनि लाहार फाहार सोनाफोर टेनटेने फुरा मजा आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव फगबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं ओमफ्राय मैब्रुं लेथ्रा थ्रा मासुलिलिनो बाजाराव थांनानै फैबाय आरोना उफाय गैया ओरैबादि गुसुना दिनैहाय मा होनो दिनै खय थारिख जाखो बावलायलाङोहाय थारिखफोरखौबो जारलासो आंजोंबो 6 तारिख जाबायना दिनैहाय एकदम माने गुसुखौ बारा मोनदों आं नै 10ता बारलायलायबाय दासो सान्दुं लिलिलि ओंखारदों आरो दा बयनिबो जायगायाव जाबाय खोमा बिफायाबो खिथाहरदों दिनै गुसुखौ बांसिन मोनदों होननानै होमबालाय दिनै जेरावबो जोख्लोबजोब्बाय खोमा सानदों आरोना आं नालाय गैया आरोना गैया जिबो सुनांगौ गैया मैयानो जा सुनांगौ सुखादों हुलुस थुलुस आरोना सुख'नानै लानो हाखादों बाट उफायथ' गैया फिसाफोरनि गस्लायाथ' ओंखारबाय थाखागोनानो गाननायाथ' ओंखारबाय थाखागोनानो थेवबो हेभि जि गैया आरो आंहा गैया माने गैयानो होनजासै बिमा फिसा बाजाराव थांनानै फैबाय सोनाफोर ओमफ्राय मा लाबोनो रोंबावनो आंलाय मा रोगानानै जानो रोंनो बे आदार नङा सारा बेफोरनोसै नै जिबननि बे मासनि आंहा बाजारखौनो खालामखायाखै नालाय नै साबोन सुबोन लानानै फैखाबाय बिस्कुट बेनोसै दालिया दाख्लै लकेल लाबोनाय एसे दंखायो नालाय ओमफ्राय सिगांनि ब्लग्सआव खोनानाय जाखोना खोनायाखै जाखोमोनथाय होननो रोंखोना रोंनाथाय बिनानाव फाग्लि आरोना जि मा आरो अमा नों जाग्रा बायदि सं जालायलायबाय आंखौ आरोना ओमफ्राय नै दै लोंनो मा ना सनाना दै लोंनो आदार मोनजायागौमानि सान्थि गैयाना सनाना दै लोंनो नै गोग्लैगोन ओंखारलाय नै आयौ जाजोब्बाय बिमाया माखौ जाबावनांगौ बिमानो होआसै मानो होआसै जाजोब्बाय दे जेबो नङा दे मा जादो हा दङ दे मा दे दै लोंदो ओमफ्राय फाग्लिया बेजोंसो जागोन जाहैदों आरोना आं दालाय अमा बुद जाबाय थानाय माझे समय ब्लग्सआव होबाय थायोना बेखौ गाहा आस्लियावथ' नुफेराखै बेस्रा आं जानायखौ ओमफ्राय आरोना ओमफ्राय नैबे बुदाबो आंनो लाबोनाय गैयामोन आरोना ओमफ्राय बै आब'मोनाव सोंनानै आङो दहाय फुङाव कापसे दाहा लानानैसो सोंबाय आरोना लानानै फैबाय आरो माथोबाव आयै मा गोलैगोन सना फुङाव सोमनाय आं फसायथारा आं बिदि सोमनानै जाथारा आंना मोनायावसो आरो मैया मोनायाव सोंना होबायना आङो नानि गोलैगोन मा दहाय फुङावसो सोमब्रबनानै एसे जाबावनांगौमोन जानायालाय जाबाय बिदिया थाबनो बुखायो थावबोनि अबेबा खेरेफा खेरेफि थायोना बायो आङो था जाम्बा जायाबाथाय अरनो हालायलायो दहाय फुङावनो ओंखाम आलु बाथोन जानानै थांबाय माने बिमादैया गावनो संनानै जालांबाय ओमफ्राय बेखौनो फिसालायाबो जालांबाय मैयानि दाउ दरनैसो दंमोन फिसालाया जाबाय आरो आहाबो ओंखाम मोजां दंमोन एवजानानै आहाबो जाबाय फिसाजोआबो ओंखाम बिस्थिनानै जाबाय गथिखे जों ओंखाम जाजोबदों आरोना फुङाव जों ओंखामानो आयै गाइखेर एसे थानाया थैदो फुदुंनो बावदों दिनै साहाखौ लोङाखै नालाय नायफिनबावला गाइखेर बासिया ओमफ्राय गोदानाबो सफैबाय आरोना थैदो दानाबा गोजां बोथोराव गावनाया गावखाया फटाफट फुदुंना लानांसिगोन नोंथांमोनजों ब्लग्स बानायनायखायसो गोसोखांबाय आङो जाथोनो ओमफ्राय दा बिनानाव दिमान बायदि संगोन नालाय होनबा मिथिखादो सनाफोर खामानि जोबाखै फैफिनबावगोन आरोना दा स्कुल गनानैहाय संसै आरो आङो बिब' बुरै संनायखौ जाथोंसै मैया गाव बयलार एवनायखौ जाबाय ओमफ्राय नायगिरिफोर बिमामोन बिनानावमोन आगै आदा आब'मोन साननो हागौ जे गासिबो सर्टफोट खोमा बिसोरनि मानसिफ्राथ' गासिबो सर्टफोट नङा बिसोर गासिबो भद्र सर्टफोट रायलाया आं बायदि रायलाया बाट आंनाल' आसलियावबो गासिबावबो भिडिअ'आवबो बिदिनो रायलायो आरो माने आं गावबाव रायलायनाय आरोना आंहा बिदिनो रायलायबाय दालाय आवगोलनिफ्रायनोथ' आंना बिदिनो बिसोरो लासै मोजां रायलायो बाट जोङो जमा जायोबा फुरा फान मस्ति आरोना होमबाबो बिसोरनि सुरफ्रा बिदि नङा मालाय लासै भद्रसो आंनि ब्लगखौ सोरबा बिनानावनि स्टुडेन्टनि बिमाफोरबो नायनो हागौ बिमामोन बायद'आ बिदि नङा दे आंसो एसे सर्टफोट बायद'आ मोजांसो आरोना बिनानाव आंना आरो नानिमोन बाबुमोन सोरबा नायफ्लांदोंबा बायद'आ नोंसिना थिगैनो दङ नैबे आयंआल' एसे बिदि रायलायो आरोना नोंसोरखौ मिनिहोनोबो एन्टारटेन खालामनोबो नाजाबाय नालाय आरो आं बिदिनो रायलायनो मोजां मोनखायो स्पिडआव जायो बिदिनो आंना बेनो आरोना बेखौनो अनलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जेरै नोंसोरखौ आङो जाबादाजा एसे मिनिहोनो नाजायो एसे फानि बाथ्रा सोदेरनानैहाय स' न'खरनि मानसिफोरखौबो आङो बेबायदिनो नाजाखायो आरोना ओमफ्राय मा होनो दादिमोन मादैमोन बिसोरखौबो आनैमोन बिसोरखौबो आं बिदिनो मिनिहोनो नाजाखायो आरोना माने जेरै फनफोराव रायलायबा नाम्बारानो सेभ दंखायो
औ हेल' आनै आं जबा मुसाहारि बुंदों बिदि होनो माने सुरुआवनो माने आं बिसोरखौ मिनिहोनो नाजाखायो आरोना स' दादिजों रायलायबाबो जायनि बिनानावनि मैया भिडिअ बानायदोंमोन आङो फामि मुसाहारि बे दादिमोनजोंबो आं बिदिनो फान मस्ति खालामबाय रेसपेक्ट खालामो बाट आं एसे फानि खालामनाय मिनिहोनो मोजां मोनो आरोना ओंखायनो बे केरेक्टारखौनो आं भिडिअआवबो इउज खालामनो नाजायो स' सोरबा मिनिबा मिनिदो सोरबा मिनियाबा देखायनाय बायदि मोनलांबा मोनलांबायसै आरोना आंहा जेबो टेनसन गैया बाट आं बिदिनोखा आं बिदिनो थानोबो मोजां मोनो आरोना हारसिं मोनदों होननानै जा गरगरा आरोना ओजोंथ' देहानि बेसे लस खालामगोन बेखौ सानाखैब्रा आङो मा सना ओमफ्राय नै फिसाजोआ ओरैबायदि रेडि आंना बोरो खामफ्लाया खामफ्लाया बोरो आंनि खामफ्लाया ए बेयाव जिरायनोसै आं दे सना दे बिस्कुट नांगौ नंखाया नोंगौहाय नों बिस्कुटआ नांगौआलाय र' आं खेवनो र' है नै आं जिरायनोसै हाबा एफा खाथियाव जिरायजाया नामा आयै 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 बेयाव जिरायनोसै इयाव खाथि ना अके ओमफ्राय आङो सिगांनि बबेबा भिडिअआवहाय डाइपार देखायदोंमोन डाइपार पेकेट नानिनि थारमाने दासिमबो हासुबावनोमोन नानिया होनना बुंदों हासुनाय माने गरम बोथोराव गानहोआखैमोन आङो खनसेल' दिहुनबाबो जायोमोन आरो नङाबा मालाबाथ' दिहुनाबाबो दोनबाबो हासुखायामोन आरोना ओमफ्राय मा होनो गोजां बोथोराव बिराद खरा हासुयो खनथामसो ओमफ्राय आंबो दिहुनबाय थाला होननानैहाय आंबो मेंनानै उन्दुलाङोना बिदिनो गावसोरजों लुखुर लाखार एखमबा स' हासुजानो गिनानै आङो गोजां बोथोराव मोनायाव गानहोनाय जायो आरोना सानाव गानहोफेरा आरो गानखाथाराबो जै सोरांबाय गाव सिखारबाय खुनो थिनखायो आरोना साहा लोंनो मानो जिरायबाथाय गानखाया गावनो ओमफ्राय दा गोजां बोथोरखायल' गानहोयो आरो आं सानो बे पेकेटफ्रा जोबबाथाय आरो नांनाय नंलादां ग्रोब जाहैसिगोन बायदि मोनबाय आरोना आङो बारा गानहोआ आंबो बिदिनो सुरु खालामबाय खोनाफोर बेदरालाय मोजांखौनो मोनबोदों नै रुनानै लाबाय आं आरामनो ओमफ्राय फिसाजो खिहां हासुहां माबाहां नै रेडिखौनो खालामनो मोनाखै माखासेखौ फटाफट खालामसै माइरङाबो एसे अभार सुस्रांलायो आरोना ओमफ्राय ओंखाम मोजांखौ जानो बायोना दाबायदियाव ओंखायनो एसे दोनथ'लायबाय आरोना मोनायाव संसै थाथोंसै इयो सिबाय एबारना सामब्रामासो लेट जागुलायबाय आरोना हाख'नो हायैजों जेबो नङा अमा जागौमानि बेहाव जालांबाय थागोन ओमफ्राय बानलु गोरानसो होगोन सोनाफोर हाब ओमफ्राय बे आंनि जिस्रिखौ सोरबा नुफ्लांबा मुगैगारगोनहाय मैला नङा गिसिनायखायसो बिनि नुदों नै दंबावखायो रानलायबाय बेखौ लानोसैलाय नै न' टेनसन चकचकासो ओमफ्राय टेनसना बेसो आरोना मालाबा संनो नागिरनाय बायदि जाया आंना बे फाग्लियाबा बबे समनि जानायखौ एकदम लुगैहाबनानै दंथारो रायखांबाय थायो आरोना आं फैखांबासो जायो आं गैयाबासो जायो होनो आरोना माने भिडिअनि गेजेरजों नुनानैहाय ओंखायनो मिथिला आरो आं संसै एसे गोथावानो खालामनो नाजासै बाट आं मिथिया फ्रोम जाबायानो बिराद मेजेम गबाय जानोबा जायाबाथा नै आलु दरनै लेमब्रबलायबाय आरोना आङो एकदम खालि नुनानैहाय आयै मेजेमा फैथिबो खालि हरखानानै एसे लाखाथारनोसै आं जाबाय बियो एबारना नै बुद ब्रह्मखौ हरनोसै ओमफ्राय खिन्थु एसे खमि मोनो आरोना मैया सोमनायबा गोसोखौ साबसिन मोनगौमोन माबायाथ' माबाबाय बुगाजोब्बाय ओइ साला बुदजों अमा जानो लुगैदों नालाय बुदखौनो जेव होथारगोन आङो ओमफ्राय दा रावबो जायाबाबो आंनो बासिनानै जाजोबखागोन आरोना होबावगोन आं मिथियां होखाव जानांगौ जाखायो आफायाबो जाखायो बुदखौ आरोना आरो जिबनाव बुदजों अमा बिनि आरोना बुदानो जेव होनलायनाय बानलु गोरान दंखायो नै बेखौसो हरगोन आरोखि ओमफ्राय लोगोसेयैनो नै लाइ बायनानै लाबोदों दाबो खमाया लाइयाबो आयु बेखिनियावनो 20 थाखा आरोना ओमफ्राय दुन्दियाबो नै बै आमोलाव बिफाया बिदिनो मोनसे मोननै आरो मोनसे नायदिंदोंमोन आङो समायबो गैलाना बुरजा मोनग्राखौ नायदिंबायदोंमोन गैया बेखौनो लाना फैनांबाय 10 थाखानि फाग्ला बे मोननैजों 30 थाखा फैसा खुस्रा गैयिनि 10 थाखाया बाखिबावसो आरोना मालाबा हैनोसै आं बरिया महर लाबाय नै ओमफ्राय थौसे आख्लायसै खनबाथ' खननानै जाजाबायसोमोन होननायसो जानोसै ओमफ्राय मुजिथोंसै आरोना एसे जागोन जानाया गोथाव ओइ आंनि थाखायथ' सब गोथाव आरोना एसे दै हरबावनोसै र'
जाबाय भाजासै नालाय रानबाथाय जाबाय आरो गोदौ फाइनाल लुगा सनाफोर नै फसायबा गैया होननायसो दुन्दिया सारनानै होबाय बरिया ओमफ्राय नै मैद्रुखौबो एवखाबाय आङो फिसालायाबो सौफैबाय ओंखाम जाखानोसै जाहैदों बेजोंनो जाखागोन नालाय ओंखायनो दालि सङाखै आं जाखानाय नङा होननानै बाराबा लाबाय आंबो सनाफोर नै टाइमाबो 1ता बारखाबायसो आरोना जानोसै टमाट' नै बिहाबो गाहायाव आरो नै सासेया गोजौआव जादो ओमफ्राय जाखांस्लाब माने आंनि हालोदखौ नायदो सनाफोर अमा बेदरजों ओंखाम जानाया एकदम डान्सिं मारिगासिनो दं आरोना अमा बेदरा उदै सिङावहाय इमारजेन्सि बिनानावनि रुमसिम थांनो नागिरदों बिनानावसिम आरोना भगबान दा बुंसै आरोना जाखांदोंल' लगे लगे गाननानै एकदम जुबुर दुथुर फिसालाखौ लाफायाखै बिमा फिसाजोल' आरोना ओमफ्राय आरो सनाफोर बङाइनिफ्राय ओरैबायदि गरम खबर हरबाय थायो आं बिनानावनि उथ्रिसारनायनि एसे होदोंमोन भिडिअ बिथिंनिफ्राय आरोना ओरैबायदि गोसोआ जोंना बेयावल' उरायलांगासिनो दङ आरो जोंना रबा आनैयाबो खिथाहरनोसै नै माव निउसलाइटफोर बिदि फैदों स्टेटास दोननाय मा दोननाय नाय फेसबुकाव होबायना माने आनैजों दादिजों न'आ साफा गुदुं लुनानै थाबाय आरोना बिब' फंबाय खाथिहाय बेनिफ्राय दा बुंसै आरो सनाफोर माने गामिनिबो गाजा गोमजा जागोन खबर हरगासिनो एकदम गरम आरोना ओमफ्राय नोंथांमोना गोबां कंग्रेचुलेसन हरदोंना आंनि बिनानावखौहाय जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांसिम थांजोबगोन बे कंग्रेचुलेसना बिथांनो हरजोबगोन आं जमानो आरोना दा ओमफ्राय आं ब्लगखौ दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगआव एकदम नाजागोन आङो बिनानावनो भिडिअ लाबोनो आरोना प्लेनिं बानायना सनाफोर दा दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ